बिटिआरआव पोस्टार बिसिखुमानायनि ट्रेन्ड बिटिआर सोरखारनि गोबां जौगाथायनि पोस्टारफोरखौ सिनाय मोनै दुथांफोरा बिसिदों आरो हासिदों। नाथाय मानो मा जाहोनाव गोनां फोसावथायफोरखौ बिसिनो बुफायनो मोनखो? मिथिस'नो हायै रायजो राजाफोरनो बिटिआर सोरखारा फ्लेग एबा पोस्टारनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो गोख्रोङै नाजाबाय थानाय समावनो आयेन बेरेखा पोस्टार बिसिनाया मानि इसारा जादों? बिथांमोना रायजो राजाफोरनि जौगाथायखौ लुबैया नामा? बिथांमोना रायजो राजाफोरनो बिटिआर सोरखारनि जौगाथायनि लामाजों रायजो राजाफोरखौ दिग एबा लामा दिन्थिना होनाय फोसावथायफोरखौ लुबैया नामा? जायनि थाखाय फोसावथायफोरखौ बिसिना आयेननि बेरेखा आरो रायजो राजाफोरनि बेरेखा खामानि मावनाय नेहाथ होननानै साननो हायो। बेखौ लानानैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखौनि बुंथिगिरि रंगल बर'आ गोख्रों जादों आरो सोंखारिदों। बिथाङा बुंदों, थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै। बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना एलार्जि जादों। बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल सरकारा फोसावनाय माखासे पोस्टारफोरजों लोगोसे माखासे एडभार्टाइजमेन्टफोरखौ बिसिनाया आयेननि बारगा बा बेरेखा खामानि मावनाय जादों। इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायफोरखौ फैबाय थानाय समाव बेफोरबायदि खामानि मावबाय थाब्ला बिथांमोनखौ अराय समनि थाखाय रायजो राजाफोरा बिदाय होनो थियारि जानानै दं। इउपिपिएलनि सरकारा रायजो राजाफोरनो मिथिनो थाखाय फोसावनाय मिशन बैसोमुथि माखासे फोसावथाय होनायफोरखौ बिसिनाया समाजनि खहा। बे पोस्टार बिसिनायाव सरकारनि जेबो खहा जाया। सोरबा सुबुङा बिसिदोंब्ला बेखौ सरकारा होफिनबाय थागोन। बेफोरबायदि पोस्टार बिसिग्रा सुबुंफोरखौ बिथां रंगल बर'आ खौरांनि गेजेरजों गोख्रों रावजों सांग्रांथि होदों। बेफोरबायदि पोस्टार बिसिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बुंदों बिथाङा। बिथां रंगल बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि। थांनाय 17 बोसोराव जाय पार्टिया सासन खालामदोंमोन बिथांमोननि बाथ्राखौ दिनैनि तारिखाव सावरायनाया गोबां गोनांथि दं होननानै आं सानाखै। बाथ्राया जाहैबाय मा, जेसेबांखिनि मानसिफोर थांदों बिथांमोना सोरबा जौजों गोदोनानै थानाय मानसि, जुवा गेलेनानै फाग्ला जानाय मानसि आरो माखासेयानो नारि केलेंकारि गोनां मानसि। जाय बिथांमोना असान्थिखौ मोजां मोनो, मानसि बुथारनायखौ मोजां मोनो, सोरखौबा सिगि सिग' खालामनायखौ मोजां मोनो, बिथांमोन बायदि मानसिया बै पार्टिफ्राव थांदों। बेखौ लानानै जों सानसोनांगौ गैया। सोरबा स्टुडेन्टआ आमुक पार्टियाव जइन जादोंनो होनना बुंबानो जोङो बेखौ माबा मोनसे मेजर इस्यु हिसाबै लानाया खोब गोथौयै जोंनि मानसिफ्रा लानायाबो मोजां नङा। बिथांमोन बायदि मानसिया सा साज्रां मानसि आरो जायफोर मोजां सेंग्रा सिख्लाफोर दङ, कलेज आउटगयिं स्टुडेन्टफोर दङ, बिथांमोना मेक्सिमामानो जोंनि पार्टियाव अर्थात इउपिपिएलआव जयनिं जाखाबाय अलरेडि। आं बेखायनो बुंदों, जौ जुवा आरो हिन्जावजों गेलेबोनाय बे पार्टि, बेवहाय रावबो मोजां सुबुंफोरा दिनैनि तारिखाव थायाखै। दा बाथ्राया जाबाय, थांनाय गोलाव समाव बिथांमोना मोजां खामानि जिहेतु मावनो हायाखै, दिनै इउपिपिएल सरकारनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना एलार्जि जादों। बेराफारसेथिं नोंथांमोना नायनो हागोन, जोंनि माखासे पस्टारिंफोरखौ बिथांमोना, जोंनि माखासे एडभार्टाइजमेन्टफोरखौ बिथांमोना इलिगेलि बिसिदों। बेयो आयेननि नोजोरजोंबो बेरेखा खामानि मावनाय जादों। बेनिखायनो जायफोरा बिथांमोननि बे थुनज्लायनायाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों, जों बिथांमोनखौ सांग्रां खालामनानै होदों फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावा। गावसोरा मोजां खामानि मावनो हायाखै, नाथाय दिनै इउपिपिएलआ मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना जुदि सानफ्रोमबो बिदि खालामबाय थायोब्ला अराय समनि थाखाय बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बिदाय होनो थाखाय थियारि जानानै दङ। बाथ्राया जाबाय, क्लियार काट बाथ्राया बेनो, दिनै बैसुमुथिनि सोमोन्दै माखासे मानसिफ्रा मोनथिनांगौ दङ, जोंनि हा हुनि मोन्थायनि सोमोन्दै मोनथिनांगौ दङ। दा बेफोरबायदि मोन्थायखौ मोनथिहोनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय माखासे एडभार्टाइजमेन्ट, माखासे हर्डिंसफोरखौ लगायनाय जादोंमोन। दा बेखौबो हराव अन्थाइ खुबैनानै सोरबा ब्लेडजों हासिनानै दिनै बिसिदों। बेयो एज ए हल जोंनि समाजनि थाखायनो खहा, नट अनलि गभर्नमेन्टआथ' जेसेबां सोरबा बिसिबाबो बेखौ होफिनबाय थागोन। दा बाथ्राया जाबाय, बिथांमोननि जा मानसिकता, जा गोसोआरि बिथिं एसेबां गाज्रि जाबाय ने,
जे जेराव जोंनि मानसिफोरा हा मोननांगौ दिनै माबा मोनसे सुबिदा मोननांगौ बेखौसो गभर्नमेन्टआ बे हल्डिंसफोराव होदों बेखौ बिसिनायनि ओंथिया मा बेफोरबायदि बेसलेस खामानि मावनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ बिथांमोनखौ जिथु ससाइटिया अलरेडि एभयड खालामबाय बेनि थाखायनो बिथांमोना हजम खालामनो हायाखै डाइजेस्ट खालामनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोना आबां जाबां जानला मानला बेआइनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ फैबाय थानाय समाव जोङो भेरि माच क्लियार जे एमपि इलेक्सननि उनावनो बे जायनिखि माने जौ जुवाजों गोलाव सम गेलेबोबाय जोंनि गोदान जोलैखौ बरबाद खालामबोबाय गाज्रि जोलै फोबोबाय बिथांमोन बायदि मानसिनि जि राजनिति भबिसत बेयो अलरेडि जोब्बाय दा बेखायनो आङो मिडियानि लोगो नोंथांमोनखौबो खावलायदों जे बिथांमोन बायदि मानसिनि जि पाब्लिसिटि बे जोबोद माने खम जानांगौ गाज्रि मानसिनि पाब्लिसिटिया जेसेबांनो जायो दा एसेबांनो समाजाव गुलाय गुजाय थासारि फैयो दा बेखायनो जोंनि जि गोग्गो समाज बे गोग्गो समाजाव माखासे भाइरासखौ जाय भाइरासफोरानोखि जोंनि समाजाव गुलाय गुजाय लाबोयो जाय भाइरासानोखि जोंनि समाजाव गुनजिरहरो बे माने भाइरासफोरखौ जोङो दानिफ्रायनो खोमालांनांगौ आरो बिथांमोन बायदि मानसिखौ जों सिला मेगनजों नोजोर होनांगौ थेंक इउ क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।